आइशा मा खौरां? हा मोजां आब'आलाय? आब' अ मेडामा मोजाङैनो दं बे। नाथाय नोंनि बे खाफालाव औ आं हाबा जाबाय। नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ। आं औ जाबाय। गथ'फ्रानो देरलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो। दे बिदिब्ला। आइशा हा आबैया नैबे आसानखौ नोंनो होनो थिनदोंमोन। नाथाय जेबो नङा लादो। आबैयालाय माबोरै दं? आं मारै मिथिनो? आबैया दं सोरगोआव। मा? आबैया गैलिया? औ आइशा आबैया गैलिया।